लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला गेटआ बेनो माबायदि नुदों गेटखौ फेस्टिवलनि मोनसे मोजांसिन नुथाय बेनो आइ लाभ भैरबकुंड नोंथांमोना नुदों स' खाथियाव लाङो आइ लाभ भैरबकुंड स' सेल्फि गाखोदों मानसिफ्रा जोबोद मोजां नुदों लोगोफोर जों भैरबकुंड फेस्टिवलावहाय बेरायगासिनो दङ हनै जोंहा लोगोफ्रा बिथांमोना रौतानि स' नायगासिनो दङ फेस्टिवलखौ मोनासिम नायनोसै मा नुयो आरो मोनसे जायगायाव थांबावनोसै दायो मेन जौसाङाव थांनानै फैबाय नांगौसो जेबो प्रब्लेम जायाखै Layakin lero. Mana tuh jadi na? Nunggu nol lero. Mana nunggu tayo? Di sana, sana itu. Betul. Exhibition hall habai, ada exhibition hall ni Indonesia nutai berikut nungkaman yang dintinya nada ni, so nungkaman yang nana deh. So लोगोफोर नोंथांमोना बेखौ नुगासिनो दङ आरो बेखौहाय बिथांमोना भैरबकुंडआव फैनानैनो डाइरेक्ट नायनानै आखिदों सावगारि नुथायफोरखौहाय बिथांमोना डाइरेक्टलि नायनानै आखिदों लाइभ आखिदों बिथांमोना स' माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो जोंहा फंबाय मानबनि आर्टखौबो माबायदि मोनदों नोंथांमोना फोरमायहरदो लोगोफोर आं दायो एक्जिबिशन हलनि बे मोनसे सावगारि नि मोनसे नुथाय आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों स' बे सावगारिखौहाय जोंनि गामिनि फंबाय सासेया आखिदों नालाय गाहायाव दङ बिथांनि सागान दङ मानबज्योति दैमारि स' बिथांनि बेयो बिथाङा मानव हानायनि लोगोफोर बेबो मानब फंबायनिनो माबायदि नुदों आइ लाभ भैरबकुंड आइ लाभ भैरबकुंड
नै बिथां आदामोना मबाइलनिफ्राय सावगारि नायै नायै आखिगासिनो दङ माने सोरबा सोरबा अर्डार होफैदों गावबा गावनि सावगारिखौ आखिनानै हरनो थाखाय स' बिथां आदामोना आखिगासिनो दङ लाइभ आखिनानै बिथांमोना हरगोन स' बिथां आदामोनाबो जोबोद खस्थ' खालामदों बिथांमोननि थाखाय जोंहानि फंबाय राजा मानबज्योति दैमारि बिथाङा आखिनाय नैबेखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नाजादों स' बे पाबजि आननन बेटल ग्राउन्ड स' बिथाङा बेलाय आंनि खाथियावनो दङ मानबज्योति दैमारि बिथाङानो बिथांमोना क'क्राझारनिफ्राय फैदों सानबेसे थागोन स्टार्टिंनिफ्रायनो दं गाबोन आरो जोबनानै खैराबारियाव थांनाय जायो नामा थिगानो बे ग्रुपआनो खैराबारियाव थांखागोन डाइरेक्ट बेनिनो एगजिबिसना आदसा नोंथांमोना बेयाव फैयासैब्लाबो खैराबारियाव थांनानै नायहैनो हागोन बर' साहित्य सभानि एगजिबिसनावहाय नुगोन नोंथांमोना स' आं दहायहाय नोंथांमोननो दिन्थिखाबाय मानबज्योति दैमारिनि मोनब्रै मोनबासो आर्ट नोंथांमोननो दिन्थिखाबाय स' नायनानै लानो हागोन नोंथांमोना नुवाखैब्ला बे हलाव बिथांमोननि आर्ट लोगोफोरनि गासैबो दंजोबखायो नोंथांमोना नुनो मोनदों बेखौबो मानब फंबायानो आखिदों स' माबायदि नुदों नोंथांमोना अननानै फोरमायहरदो कमेन्ट खालामनानै नायनानै ला नोंथांमोना बेनो मानब फंबाया आखिनाय Like you, be strong to hold the powers of the sun. To dream